डिमांड दंनाय अब साख्लाया साक जरा बुबाग्रा चायावै चबा खालायना होनाय घोषणा खालामनानै अबनि मते बुबाग्रा 28 तारिख फेब्रुआरी अर फाइ चेंफाइका चेंफाइमानि घंटा काइसानि बिसिङाव बनो दिल्लीआव नमुइक्लांखा दाबुक बुबाग्रा जों बाय कक साइ दंलायो चायावैनो कक साइ दंलायखौ म हांगार स्ट्राइकनि किसा महाराज फन खायदों सिगांनि हाइलेंलिया किसा आसा बरसा दङ चालुगै दं होननि सावो जों थियासाकनो ताखुराव बुबाग्रानो रेसपेक्ट खालाय कक साइ दंलायो माना सिंनाय तबो गोबांबा कक सालायका हाव चिनिबो विश्वास स्राबचाचों बयनि याफातला मा दंखा सालचाया सालचा जों कुबलायनाय तामनि हिमाले जों कुबुय हा सागानि गोबांबा जाति रक्षाओ नरक संख्या कम्फानो तावानदी नंगि बड़ कम्फानो तावानदी नंगि लगे जों दङ नंगि लगे कुबुय दङ नंगि लगे लाइबमा दङ अब नंगि हा दंमानि हा तासर किफुलि माननाय जरा भाई दङ थैनो नांनाय वाइसा आजाइके जतुल थैना नांनाय महाभारत कृष्ण सामाहाय थैनो तो नांनाय युद्ध खायबो थैनाय युद्ध खायाबो थैनाय सिगलाबो थैनाय सिगिरिबो थैनाय अखराबो थैनाय जरायबो थैनाय तमखाय दरकार नांफुरो जेहेतु वाइसा थैनाय लाइबुमाओ रांसाकनि बुजैबाय सुइजाकना हायके चलाओ मा थैनाय अजरा भाई दङ बुबाग्रा सावो आं दाबो साइचुंल दंग्रानै दरकाराखै जबदलचों चायावै दंनाय खाखायो ताहुरो बुखुरो सकबायनाय सालचाया मसलेजों अवश्य फायनाय चबा सारा चिनिताय कोनो उपाय गैयै अखरा जाकरा सालांमानि कक पाल हंकाय साल हंकाय कुप्लाय जों पाल हंखा साल हंखा थामचांखा कुप्लाय हंनाय किच्छा नासिङै मा दंनाय सिगला रगलो जों ताबुको ताहुरो जों चबा खालायमानि जों कोनो खागलाबो याग्रबै मकक सागला अनेक चबा खालायका होनै मकक साया तामखाय किसा मानमानि लाइबमाओ जों जेमन बुमुं सिका ताबुक बचन बुखाओ जिद्रमै दङ बुबाग्रानो लगि रुवै तेवाइसा तेबो क्राक टिप्रासानि बागै मानमानि लाइबमाओ आंबो ताबुकनि सिगला रगै बाक्सा लाइबमाओ बुमुं सैनानि मुचुंखौ आसुक जरा सागा दंनाय स्वयं शक्तिमान जोंनो फानदुवै हामारै दंथं आसुलंसि दं अनेक कक सालायका ताबुकनि राजमाता फाइ दङ हंखाय जों राजमातानि कग्नबो खोनानाय बने बगे आं तेवाइसा हाकसल साम्पानि फायनाय विशेष